सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्स दङ नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ जासिहरग्रोनाय जाबावबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे आङो गोदान भिडिअ दिनै लानानै फैबावलायबाय गोथार बाइबेलनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनानै जुदि नोंथाङा मोजां मोनोब्ला आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामगोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजों बेखौनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायज्लायनो शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो दिनै लानानै फैदों। बेनिखायनो फैदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों गिबियावनो मोनसे बाइबेल सिरि मोनथामसो बाइबेल सिरि जोङो फरायनानै जोङो लाग्रोनि बेनि उनाव जे फोरबोनि बाथ्राया जोंखौ मा बुंदों गोथार बाइबेलनि रावा जोंजों मा रायज्लायदों आरो जोंखौ मा बुंदों बेखौनो जोङो मिथिनानै जोङो लानि बे समावहाय मानोना गोथार बाइबेलाव अलरेडि लिरजाखानाय जे गोथार लिरनाया मा हां सुजाबाय इसोरजों बेयाव गोथां दङ होननानै बेनिखायनो बे फोरबोनि बाथ्राया दिनै गोथां बोलोग्रा मावसोनो हाग्रा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो जाय ख्रिस्टियाना जाय मानसिया बे गोथार लिरनाय रावफोरखौ खोनासंनानै मानिगोन थाबायगोन बिनि साल सुलन बिनि हुदा बादि मावगोन बे व्यक्तिफोरहा बेसेबांबा मा गोजोनथाव बेसेबांबा गोजोननाय जागोन जेब्ला बै फैगोन समावहाय ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर अब्ला फै जोङो बे समाव बाइबेल सिरि फरायनि आं फरायनानै खोनासंहोनो लादों गाहाम खौरां माथाइनि 7 बालाबनि 21, 22, 23 सिरिखौ फरायनानै खोनासंहोनो आखायाव लादों बे समाव The Gospel of Matthew chapter 7 verse 21, 22 and 23 फरायनि मा बुंदों बेयाव बेबायदि बुंदों 21 आंखौ फोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा जायहा आंनि आफानि गोसो बादि मावगोन बिसोरल' हाबनो मोनगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे समाव जोङो मा खोनाखो गोथार बाइबेलनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना बिराद क्लियारैनो दिनै मिथिबाय मा होननानै बुंदों बाइबेलाव जे आंखौ होनदों जिसु ख्रिस्ट'आनो होनदों आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो मा होननानै बुंदों गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा जायहा आंनि आफानि गोसो बादि मावगोन बिसोरल' हाबनो मोनगोन होननानै बुंदों। अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो दिनै बेखौनो मिथिनो सोलोंनो हायो जे जिसु ख्रिस्ट'आ मा जोंनि जिउआ बबे जायगायाव थांनो नांगौ जे जोंनि जिउआ बबे जायगायाव सहैगोन सोरगोआव थांगोन ना पातालाव थांगोन ना नोरगाव थांगोन ना बेखौ बे जिसु ख्रिस्ट'नि दुवारै जोङो थि खालामनो हायो होननानै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो दिनै मिथिनो मोनो आरो सोलोङो आरो बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ मिथिहोयो। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर मा होननानै बुंदों जे जायहा ख्रिस्टियान जानानै फोरबो होननानै बुङो बेफोरबादि मानसिया साफ्रोमबो सोरगो रायजोखौ मोनगोन बे नङानो मानो जायहा बे सोरगोआव थानाय आफानि गोसो बादि खालामगोन बेबादि मानसियासो नख्रांनि रायजोखौ मोननो हागोन होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो मोनसे बाइबेल सिरि बुंबावदों मा होननानै बुंदों मोनसे बाइबेल सिरियाव जे जोंनि फोथायनाया मावनाय गैयाब्ला गोथै होननानैहाय बेनिखायनो दिनैनि बे बाइबेल सिरिनि गेजेरजों
जों दिनै गोबांथार जिनिसखौ सोलोंनो हायो मा जाया गावखौल' ख्रिस्टियान जाबाय होननानै आङो फोरबोखौ जिसु ख्रिस्टखौ फोथायो खुलुमो होननानै जाया बेखौनो जथेस्थ' साननानै लादों हाबाब बियो मा जागोन बै दिनावहाय बिसारनि दिनाव ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर अब्ला बे समाव जोङो सिन्था खालामनि आङो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि आङो मावदोंना मावाखै थाबायदोंना थाबायाखै बिनि साल सलन बिनि थोननाय बायदि आङो जादोंना जायाखै जोङो गावखौनो बिसार खालामनानै दांनायनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो सोरबा सासे फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बुंग्रा दिनै जों जानो हागौ सोरबा सासे फादार जानो हागौ बिशप जानो हागौ पास्टर हाफ्राम एभान्जेलिस्टफोर जानो हागौ नाथाय जुदि जोङो फोरबोनि बा सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि आङो मावाखैब्ला आङो सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा मोनथारनाय नङा मानोना बे इसोरा दिनै जोंखौ बेफोरबायदि बासिनानै सोरगो रायजोआव सोनाय नङा उमुगा पास्टर बेखौ सोरगोआव हरदो बेनि दायखौ क्षमा होदो होननानै बुंनाय नङा जोबनाय सानाव नोंथाङा जेखौ मावगोन जोङो जेखौ मावगोन बेखौनो दिनै नाजावनो नांगोन बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर फैदो जोङो फोरबो होना लाबानो जोङो फोरबो होननानै सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जोङो मावनि जेन' जोङो बासाय जानायखौ जेन' जों मोननो हायो आरो मोनसे बाइबेल सिरि फरायबावनि 22 बुंदों जेब्ला बिसारनि साना सफैगोन अब्ला गोबां मानसिफ्रा आंखौ बेबादि बुंगोन फोरबो नोंनि मुङै जोङो इसोरनि गाहाम रादाबखौ खोथा बायदोंमोन बुहुतफोरखौ हुयुनदोंमोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावदोंमोन मिथिबायना आरो जेब्ला बिसारनि साना सफैगोननो बै समावहाय गोबांथार मानसिफ्रा बुंगोननो फोरबो नोंनि मुङै जों भुतफोर होखारदोंमोन नोंनि मुङै जोङो बेरामफोर सोखारदोंमोन नोंनि मुङै जोङो गोबांथार नोंनि बाथ्रा खोथा बायदोंमोन बेबायदि बुंगोननो बै मानसिफ्रा मानो जेब्ला बेबायदि मानसिफ्रा सोरगो रायजोआव हाबनायाव बे सोरगो रायजोआव हाबनायनि दरा जेब्ला फांथि जागोन बेबायदि मानसिफोरनि थाखाय बे मानसिफ्रा जोबनायाव बेबायदि बुंगोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिनो हायो जे जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मोनसे बेबायदि प्रफेसि होखाबाय बे मोनसे जोंनि थाखाय प्रफेसि अनजाग्रा लोगोफोर जोबनाय बोथोराव बे घटनाया जागोन होननानै जोंनो अलरेडि प्रफेसि होना दोनखाबाय दिनै जोङो बाइबेलनिफ्राय बे प्रफेसिखौ जों दिनै मोननो हादों आरो मोननो हाबाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो आं फोरबोखौ फोथायो आं जिसुखौ मोनबाय दिस इज नट एनाफ बियो थोजासे नङा जायहा सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावगोन बिसोर थोजासे दिनै जागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला जोबनायाव बेबायदि मानसिफोरखौ जायहा फोरबो होननानै बुंदोंमोन आरो जायहा बुंदोंमोन नोंनि मुङै जोङो गोबांथार भुतफोर होखारदोंमोन जब्राफोरखौ सेखादोंमोन बेबादि दिनै मानसिखौ बुंगोन इसोरा जोबनायाव मा बुंगोन बे समाव आङो बिसोरखौ बुंफिनगोन आङो नोंसोरखौ सिनायथारा इनाय खालामग्राफोर नोंसोरो आंनिफ्राय गोजान जा मिथिबायना बे समाव जोबनायाव फोरबोआ बे बाथ्रासो बुंगोन मानो बुंगोन नोंथांमोना मिथिगौ ना दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरनि गेजेराव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव सोरबा गावखौनो साबसिन हामसिन साननानै लानानै फोरबोनि सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावाखै सोरबाबा गावनि रेंक गावनि पदखौ लानानै गावखौनो साबसिन हामसिन साननानै गावखौनो इसोरनियाव साबसिन हामसिन साननानै सोरगोआव थानाय आफानि इच्छाया मा बेखौ दिनै मावाखै बे इसोरा मा लुबैदोंमोन दिनै बेखौ जों खालामनो हायाखै दिनै बेबायदि मानसिफ्रा आरो बेफोरबायदि जुदि जोंब्ला जोङो दिनै जोबनायाव बेबायदि बुंजागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो बे समाव फै जों सिन्था खालामनि आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आंनि भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौबो आं खावलायदों फै सिन्था खालामनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आङो सासे पास्टर जाबा मालाय मा जानो आङो सासे जब्रा सेखाग्रा मानसि जाबा मालाय मा जानो आङो सासे प्रफेसि होग्रा बुंग्रा मालाय मा जानो आङो सोरगोआव थानाय
आफानि इच्छा बादि आङो मावदोंना मावाखै गावखौ जों फरिखा खालामनि नङाब्ला जोंनि संसाराव थानानै गावखौनो साबसिन हामसिन फोरबोनियाव मानसिफोरनि सिगाङाव जुदि जोङो साननानै लानाया बै फैगोन बिसारनि दिनाव हलाय जागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जुदि जोङो फोरबोनि इच्छा बादि सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जुदि जोङो मावाखैब्ला बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बाइबेलाव बेबायदि बुंदों फोथायनाया मावनायफोर गैयाब्ला गोथै होननानै जोङो बेखौ मिथिनो नांगोन बेनिखायनो जोंनि फोथायनाया मावनायफोर दंना गैया जोंनि फोथायनायखौ मावनायफोरजोंसो गोथाङै लाखिनो हागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोंहा गोबांथार जोंनि गेजेराव जों खृष्टान बिदा फंबायफोर दङ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै आंबो सानो उमुकनिफ्राय उमुकमोननिफ्राय आङो साबसिन हामसिन फोरबोनियावबो बेबायदि साननानै लायो आङो फोरबोखौ बिराद साबसिन हामसिन खुलुमो गुबुनखौ नेवसियो नेग्लेक्ट खालामो आङो फोरबोनि प्रफेसि बुंग्रा आङो फोरबोनि बाथ्रा बुंग्रा सासे पास्टर सासे बिशप सासे फादार सासे डिकन सासे एभान्जेलिस्ट होननानै गोबांथार जोङो समायथे दुबगां खालामनानै लायो नाथाय अनजाग्राफोर सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जोङो मावनो हादोंना हायाखै जों बेखौ सिन्था खालामनि जोंनि पास्टरा जोंखौ सोरगोआव लांनाय नङा जोंनि फादारनि फटआ जोंखौ सोरगोआव लांनाय नङा जोंनि इभान्जेलिस्टनि फटआ जोंखौ सोरगोआव लांनाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे इसोरनि नोजोराव जोङो बयबो समान नों गरिब जानो हागौ माहाजोन जानो हागौ नोंथाङा फादार बिशप डिकन एभान्जेलिस्ट पास्टर जानो हागौ नाथाय बे इसोरनि नोजोराव गासैबो समान बे इसोरा जोंनि रेंक जोंनि पदखौ लानानै जोंखौ मोखां नायग्रा नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो मिथिहोदों सिरि मोनहोदों बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो बेखौनो आं खावलायदों फै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों जेखि रेंकआव जेखि पदआव जों थाया मानो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि आं मावदोंना मावाखै जोङो बेखौ सिन्था खालामो जुदि जोङो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जों मावबायब्ला निस्सय सोरगो रायजोआ जोंनि नोंथांनि जोङो बे रायजोआव हाबनो हागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला दिनैनिफ्राय जों सिन्था खालामदिनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आङो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावदोंना मावाखै स' हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नायनानै अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालामदो हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय